मैना फाग्लियालाय ओंखाम उखैग्रा उखैयाखैबा आंखौलाय ओंखाम उखैनाय जाथारला ओंखामखौ दिनै संनायबा हामगौमोन बियो संनो बासोदोंमोन आंखौ आयौ फाग्लिया माबा मबाइलसो नायबाय थादों संबानो जायो संनो बासोदोंमोन आंखौ ओंखामबोथ' संनो बादों मा मोनजाबावनांगौ जाखो दालाय आंलाय आयौ बे बिबारियालाय ओंखाम उखैगोना उखैयाखै जाखो बेलाय दाबो ओंखाम सङा दिनैथ' ओंखाम संनाय फालाया बेनोसैमोन सङोना सङा बेलाय ओंखाम उखैनाया जाथारला आंहा ओरैनोबा ओरैनो थाबाय थादों आरो नायथारनोहाय र' आंबो दिनै बेखौ संगोना सङा बियो आंबो संना जाहोआ बेखौ दिनै नांगौ आंबो उखैना थाबाय थागोनहाय जास्राया आं उखैथ'वाखै नोंलाय उखैयाखै होनबा आं उखैथ'वाखै उखैनायालाय मानसिया जाला ओंखाम उखैनाया माला मोनजागोन जादों आरो उखैथ'वाखैसो होनदों फाग्लिया संबानो जासै संनो बासोदों आंखौ दालाय मा खालामबावनांगौ जाखो आंलाय संमारगोन ना संमारा बेलाय संमारनाय नङादां आयौ ओंखाम उखैनाया हाथारला आंखौ ओरैनो संना जाबाय थानांगौ नोंखौ सानफ्रामबो नायनि आं नों उखैदोंबालाय संना जाग्रोदो आं उखैनाय मोनथ'वाखै दा संना जानोसै र' नोंबो उखैखायाखैबालाय आंबो उखैथ'वाखै आयौ उदैया जाथारला आंहाबो दाउसा फिसा बावनाय बायदि ख्रिख्रिबाव गावजोब्बाय ओंखाम उखैनानै मा खालामनो जाथारबाय 1 hour later. नोंथ' ओंखाम उखैमाराखै दा मैना आंखौ उखैनाय मोनथ'वाखै माथो उखैमाराखै नोंखौ ओहो उखैयाखै आंखौ दे उखैयाखैबालाय उखैबायलै आंखौ नोंखौ दिनैबा र' मा खालामो नायबाय थानांगोन साला संमारसिगोन आं फाग्लिया संनाय मोनबा हामसिगौमोनहाय जा उखैखाबाय आंखौबो संसिगोन बे साला मोनजासिगोन दिनैबो गसिगोन संनो येस मोनजामारसिगोन साला संनो गमारबाय संमारबाय आसोला A few moments later. मोनबायदांलै साला मोनजासिगोन र' एसे खबर लानो आं मैना ओंखाम मोनबाय मा ओंख्रि संखो नोंबो जागौमोन होनबा आंलाय गावहाबो गोलैना फैबाबा संनायावबो उखैयाखै उखैथ'वाखै होनना बुंनायखाय जाथ'वादां सानबाय ओंखायनो दा संबाबो ओरैनो लस जागारगोन साननानै आंनि आन्था एसेल' संना जाबाय आङो दा नङाबा नोङो संबाबा लस जागोन साननानै दासो उखैनाय मोनदों आंखौ दहाय उखैयाखैमोन दे दाउ जेबो नङा सिनायाखै नोङो नैबे मैनाखौ सिनायला ओरैनो संना जाबाय थानो माबायदि मोनदों दानिया माबायदि मोनदों दा नों संना जाफिनदो दे बिबार आं एसेल'सो संना जाखादोंमोन स' दिनैनि भिडिअ'आ बेसेबांखिनियानोमोन आरो माने आङो ओरैनो रुमाव थाबाय थानानै हारसिंनो मा खालामगोन मा खालामा जानानै गोसोखांनानै बनायलाबायदों आरो भिडिअ'आ सोरखौबा बेबायदि माबा खालामनानै इदि नङा आरो जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्टनि थाखायसो आङो गोसो जानानै बनायलाबायनाय आरो रावनिबो रियेल काहानिबो नङा बा रावखौबो इदि माबा खालामनानै खोनानानै बेफोरबायदि नङा आरोना जास्ट आं ओरैनो रुमाव हारसिं बरिं थानानै गोसो जानानै बनायलाबायनायसो नोंथांमोना भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो आरो लोगोसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय माबायदि मोनदों स' थेंक इउ फर वाचिं बाय बाय